लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबानि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय नै दायोबा बुंनो थांनो ओंखारबाय लोगोफोर हेल' एभरिवान जोंबो थांबाय दं थांगासिनो दायोबा खुंदे साबस्क्राइब खालामना होदो दायो थांबाय थानोसै सोर सोरखौ लोगो मोनो नायलांबाय थादो अब्ला फोरा ओंखारजोब्बाय नै थांनो रेडि हेल' गाइस थाबायबायनो गारियाव दं गारियाव गाखोनोसै दायो सापागुरियाव सानै लोगो दंबावो बिसोरखौ थिखांलांनांगौ आरो ए नायनि हरब्रा आंबो आं नांगौथाय हमना होगोन नोंनि मलखौ नों हमबाय था दे गाइस थांनोसै लोगो नेगासिनो दाबो फैया लोगो सासे नेगासिनो आरो सापागुरियाव दङ दायो ओरैजा मानसिफोर दंजोबो ओरैयाव थांजोबो नो लेट जाबाय आंखौ नेनानै लेट जादों थासार नुखायोलै फ्लाइअभार बिराद मोजां नुयो मेथाइ लाखाबाय दायो गोजौ जाहैनो नै बे सोंगावनो लाखाबाय नै निफ्राय दोनखानांलाय सेमोनबो बेयावनो दोनखाना जेसे हायो एसे मोखाङाव दोननाया मोजांसो ना ओंखारबोनो बिराद खस्थ' जायो नैबे मोखांफ्राव बेरायनाय जायगायाव ओरै पार्किं खालामजोब्बाय नै पार्किं माबायदि मोनफैनानै जोबोद मोजां स' हेपि गोसो गोरबो बिख्लो गोजोननाय बावखुंग्रि हाजो खनसे गाखोनोसै साननायफोरा जाफुंगोन खोमा आंना बिदि सोजाया मानोबा
Sekarang Bedi dia lagi deh. Bedi kurung aku sih rakyat dapat sana party. Wilai. Step kakak pepet pas step. Pede. Mana badi meng mana second step tapi moनसे मोननैयाव दंफैयो आरो दंबावोसो गोजौआव ओरैबायदि मानसि नै लोब Ini मोनफैबाय याव सबसे गोजौ मोनफैयो जोङो नै सबसे गोजौनि मन्दिराव guys फाइनालि जों मोनफैबाय